थैथांबायखा बोमा बफा खोरैखा नक गाहाम खोरैखा जानानै नंनानै रां फैसा तांगै जानाय आजिवै जानाय हिनफानो जौगि जाया तंजाबो खरंनि सुचुक बता बाहनक ओ खारिमा संसा कक्तमांखा गोमती हांकरबाय खबजागनाय किला राय कामिबो खरंनै बता बाहनक तंगै तंजाबो माफा खोरैखेनो बिसिबा सिगां बफा बरनो याकारेकलां थांका फियाबा बफा याकारेकलाङै थांमानि यागल सालकिसा सिगांनो बुमाबो बरनो याकारेकलाङै थांका ताबक बुमा बुफा याकारेकलाङै थांमानि यागल खोरैखा नक हुक तंनानै जानानै बेलाय बिखातेव तङै दङ तांगै जानाय बैनर कामला खाइ जानाय हिनफानो जुगजाया खरकसा 12 বছর उमरनि চেরাই তাই খরকসা 4 বছর হাंखा 6 বছরনি उमरनि চেরাই ও 12 বছর বাই 6 বছর उमरनि চেরাই ভাইকে বুনি নগ নগনখঙ্গ থাঙ্গৈ তাঙ্গৈ তুই জানাই আবাহাইনো খারিমা সংসা কক্তমা চিনি মাংপ্লিও কাসাইফেকা আবাহাই খারিমা সংসা নগনখंगै চেরাই রওনা নগৈ তঙ্গৈ মালিয়া টিডি এডিসি হাপাংনি সিএম পূর্ণচন্দ্র জমাতিয়া বরনে ও খারিমা সংসানো নগৈ ব বরন ন খৌগ্রনানি ওয়ানছকা তাই माइसिं जराव रिकुtung बांनाबो वनसका आबाइके वनसगैनो बबाग्रानि नाहरमं तै सीएम पूर्णचंद्रनि नाहरमं बाय तिनि किलानि वाइटिएफ रक तिनि बरनो जीसीआई 3 तै किसाचक रिकुतुंबो बागैखा तै बरनो खुंग थांगै चबाइखा किला वाइटिएफ नायनायदि अमाप्लिनो मा फाया करकलाङै थांमानि यागल सरारा बुसुकसे सिंजाल गलाय तंबायखा Pila sekarang media person na belakang hambai maru ini orang sini raya bisio pagi sini thaitangjak sobita konna jama kene nang nak pagi ini coverage khai mana bangai nadi sing thangnai रविबार थैथांखा उमनि सराय रंगुमा सराय नायबायदि जतनो लुकुरक बर बेलेखे सुगया सराय उमतो 6 বছর 13 বছর सराय उमांनि बुमा बुफा क्रिखा बुफा अंखा 5 বছর आगे मायं बैका थारै थैखा ताबो थांनाय बसकां थांनाय व रयबादिनो बनि बुमाबो थैथांखा अंखे बरकनो ताबो सर्वहारा उ सर्वहारा न चिनि तिति एदिसि हाफांनि अंगै चिनि दिसकिला बागमनि चिनि सीएम सार पूर्णचंद्र बनो खास होया अंगै बनो सुबासु खाइफैखा कम्बल 5 खान तै 3 बु रफाइखा तै चिनि एदिसि हाफांनो बेलाय बेलायखा हामबाय मारबो सुगिया जरावो अम हाइखे लगरवै सुबासु खाइफै माने बांगै तै चिनि बबाग्रानो बो अमनु खा बेलायखेनो खाबाय खुबाय हामबाय माया फारो तमा हनै बा चिनि हा बबाग्रानि नाहरनु अमनु चिनि क्रेनु खुंरावनो नाहर सुबावै बसकांगो तिलाङै दंगो चिनि सराय मांनैरनि भबिष्यत एकदम क्रेखा हि हमानो बरनि बुमाबो क्रेखा बुफाबो क्रेखा सर्वहारा क्लाइजे बरक ताबुखुं तिदे दिसिनि सुबा सुबाय तिनि जों अरो फाय जीवन किसा सुबालाय फैजाक जों बनो बसकांगो चिनि और 20 किला बागमानि इंगै वाइटिएफ संबाय जों जत पाल खायो जों बरनो बरनो सादुनि सिगां जों बरनो तांग्र लायनाय हनै जों वान सकजाक जों तांग्र लायफैनाय बरनो सामुनि सिगां तां लायफैनाय असक सामनि खननो हामबाय बरनो ता तिब्रा माथा सं नाब्रक करि जाबा नायि रजालाहा बरनो सामुखौ साराय रनाय नाब्रक हुरनो ओके बरनो तंजनाय रावबो करै तंजनाय राव साजनाय रावबो करै ओके बरनो लेनाय रावबो ता साराय रनाय सामुना थांनाय रबार ब थैजालाहा थैमानि बाव आता रावनैना थैमारा थैनायनि तमा कलाय थैनायनि मा कलायबो अब वाको नक आरि गांदा हकिन र नक गांदा लाय बनि मा कलाय ता जोंनि तमा कलाय जों बाय थैमानि रबार डाक्टर तलां लायले हा सारैबो 7 तार दकानाय मामा 7 तार कानाय ना 7 8 सुकुनो होते बर जों तलां लायले हा और जेब्ले सला हा हाफानो जों डाक्टर दिनै बोखाबाय जों दा हानाय हि आनि बायनो जों थांनाय हि डाक्टर तलां लायले हा बर डाक्टर से खायनायले हा गरै खाय साजां हा बर पुष्पदन खाय दिहि होला हा हाबो जों खायलायलिया खायखो जों दिनै जों सलाय दै फैला हा बायनो बा
Ang rasa ko sa